खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बरुवा दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बाक्सायाव मुलुगनां आइजो सान फालिथाय बाक्सा जिल्लानि नबस्थियाव अर खामदों क'क्राझार सहराव मुलुगनां आइजो सान खुंफुंदों बर' रेबग्रा जथुमा चिरां जिल्लानि काजोलगावआव थानाय बर' रेबग्रा जथुमनि गाहाय मावख' थुनलाइयारि बान्थाफोरखौ फोसावबाय बिटिसि मोननायनि 15 बोसोरनि उनावबो दंगफार गामियाव लामानि हा खोनाय खामानि मोनसेबो मावाखै सेथि 3 बोसोरारि जथुमाखौ खुंफुंगौनि थाखाय इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल राजखान्थि हानजानि खुंफुंनो थाखाय बाक्सा जिल्लानि रुपहि गेलेग्रा फोथाराव बोहैथि दान मार्चनि 10 खालाराव सेन्ट्रेल युथ विंग्सखौ खुंफुंगोन नलबारि केहेरुवायाव हिन्जावखौ सिथारदों बाक्सा जिल्ला मुसलपुराव मैयानिफ्राय फैगौ 20 मार्चसिमहालागै जर'खा हिसानजों दानाय गानजोम मेला 2018-19 जागायबाय नलबारि धमधमायाव खालामगोन भट बर्जन मुलुगनां आइजो सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै धमधमायाव गेदेर सुबुं गौमा हाबाफारि नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव बाक्सायाव मुलुगनां आइजो सान फालिथाय मुलुगनां आइजो सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि एबसुनि बानजायनायाव मैया बाक्सा जिल्लानि निकासियाव मिरुआरियै आइजो सान फालिनाय जायो गिबियावनो आं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै बयनिसिमबो मुलुगनां आइजो साननि गाहामखौ जासिहरदों हाबाफारिखौ बेखेवो बाक्सा जिल्लानि डिपुटि कमिशनार भास्कर पेगु बिथाङा बेखेव बिबुंथियाव पेगु बिथाङा बुङो आइजोफोरा समाजखौ समायना रमायना खालामो समाजखौ सोलोंथाइ गोनां खालामनोब्ला आइजोफोरखौ सोलोंथाइ होनाया मोजां एबसुनि गाहाय नेहाथारि रंगिना बरगयारिजों सामलायजानाय मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गाहाय बिबुंगोरा स्वर्णप्रभा सैमारि बिथाङा बिथां सैनारिया गावनि बिबुंथियाव गाव गावनि गथ'फोरखौ आइजोफोरा जोथोन लानो खावलायो गेवलां मेलनि आगोल फुंबिलिनि 9 रिंगायाव एबसुनि लेङाइ आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फिरफिला बिरहोयो मैयानि बे मेलाव जिल्लानि गोबां आइजोफोरा बाहागो लायो बर्मानिफ्राय दिल्ली बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बाक्सा जिल्ला बरबरि थानानि सिङाव थानाय नबस्ति सगाव गरामारा गामिनि मुस्रि केदार ब्रह्मनि भारा होनाय दखान न'आ शुक्रबारनि हराव 10 रिंगासोआव सोरबा सिनाय मोनै सुबुङा सावनानै गालाङो बेवहाय थानाय गासै दखानफोरा खामफानानै सेवहांगार जायो मख'नो गोनांदि बिथांनि न'आव गावनि हमिय फार्मासिस्टजों लोगोसे गावनि न'से फिसाज्ला मुस्रि नीलकान्त ब्रह्मनि कम्पिउटार आरो स्टेशनारि दखान सानसुमा कम्पिउटार्स एन्ड स्टेशनारि आरो मुस्रि लहित बर'नि फरायसाफोरनि ड्रेस आरो जिनि दखान दङमोन दुखु गोनां बाथ्रादि बेफोर गासैबो दखानफोरानो इन्नायै खामफानानै दखान बिगोमाफोरखौ गोबां दुखु होयो सानसुमा कम्पिउटार्स एन्ड स्टेशनारिहा गंनै कम्पिउटार खामफानायजों लोगोसे खमैबो 7 निफ्राय 8 लाख रांनि स्टेशनारि मुवा बेसादफोरा खहा जायो नीलकान्त ब्रह्मनि गंसे कम्पिउटारजों लोगोसे खमैबो 7 लाख रांनि मुवाफोरा खहा जायो केदार ब्रह्मनि हमिय फार्मासिस्टआ खमैबो 40 निफ्राय 50 रोजा रांनि मुलिफोरा खहा जायो आरो लहित बर'नि जिफोरा खावसे बाहागो खामनानै गोबां रांनि खहा खालामो बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा जिल्लानिफ्राय सानसुमा ब्रह्म बिथाङा बर' रेबग्रा गौथुमा चिरां जिल्लानि काजोलगावआव थानाय बर' रेबग्रा जथुमानि गाहाय मावख'आव थुनलाइयारि बान्थाफोरखौ फोसावबाय बान्थाफोरखौ फोसावदोंमोन बर' रेबग्रा जथुमनि लेङाइ आफादगिरि डक्टर सुबुंसा मोसाहारिया मख'नो गोनांदि बर' रेबग्रा गौथुमनि बानजायनायाव बोसोरफ्रोमबो होबोबाय थानाय थुनलाइयारि बान्थाखौ देग्लाय 2019 मायथाइनि थाखाय गाहायाव होनाय रोखोमै फोसावनाय जायो बर' रेबग्रा जथुमजों दाना होजानाय थुनलाइयारि बान्था सायख'ग्रा दालाइ आफादा थुनलाइयारि बान्थाखौ सायख'नो थाखाय जुरि बर्ड दानायनि गेजेरजों बान्थाखौ सायख'यो जुरि बर्डआ गोबां बिजाबफोरखौ फरायथौनानै बिजाबनि सोरजिथि सुजुनाय आदब सानस्रि आरो मोन्दांथिफोरखौ नोजोर बोनानै सायख'नाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों बायदि थुनलाइयारि बान्था मोननो हानाय बिजाबफोरनि मुं आरो बान्था मोननो हानाय लिरगिरिफोरनि मुङा ओरैबायदि आसा मुसाहारि थुनलाइयारि बान्था 2019 बान्था मोनगिरि मुस्रि अरन राजा बसुमतारी बिजाबनि मुं गोमानाय बिसुम्बि सल'मा दिहुननाय मायथाइ 2017 बिलाइ 232 बान्थानि बेसेन 10,000 2 नं निमाथि मुसाहारि उन्दै लिरगिरि बान्था 2019 बान्था मोनगिरि थरायना सुस्मिता बसुमतारी थाखो 10 पानबारि बड'सा एकाडेमि बिजाबनि मुं लिरनाय महराव आं बर' सिख्ला खन्थाइनि बिबां दों 32 बान्थानि बेसेन 25,000 रां 3 नं बर' खुगा थुनलाइनि अजा सकुमार बसुमतारी थुनलाइयारि बान्था 2019 बान्था मोनगिरि मुस्रि नन्देस्वर दैमारि बिजाबनि मुं आं खुद्रिदों सुंद' सल' दिहुननाय मायथाइ 2016 सुंद' सल'नि बिबां दों 17 बिलाइ गासै 184 बान्थानि बेसेन 10,000 रां
मैयानि बान्था फोसावनाय जथुमनायाव दंमोन फारियै मुस्रि राजेन बसुमतारी आफादगिरि बर' रेबग्रा जथुम, डक्टर सुबुंसा मोसाहारि लेङाइ आफादगिरि बर' रेबग्रा गौथुम, उमेश ब्रह्म नेहाथारि बर' रेबग्रा गौथुम, मुस्रि सारदा प्रसाद मोसाहारि गाहाय सुजुगिरि बर' रेबग्रा गौथुम, मुस्रि बिश्वनाथ नार्जारि सुजुगिरि रेबग्रानि लाइसि बर' रेबग्रा गौथुम आरो थुनलाइयारि बान्था दालाइ आफादनि सोद्रोमा फारियै मुस्रिमा प्रमिला नार्जारि, लक्ष्मीनाथ ब्रह्म, आनन्दराम औवारि, एनबिटि आरो साहित्य अकादेमिनि बानजायनायाव 15निफ्राय 17 मार्च 2019 अरां कलेजाव खुंनाय नेशनेल ट्राइबल बुक्स फेस्टिवल आरो बर' रेबग्रा गौथुमनि 35थि जोनोम सान फालिनायाव थुनलाइयारि बान्थाफोरखौ होनाय जागोन होननानै बान्था फोसावगिरि डक्टर सुबुंसा मोसाहारि लेङाइ आफादगिरि बिथाङा फोसावो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरांनिफ्राय एबेन बसुमतारी बिथाङा। बिटिसि मोननायनि 15 बोसोरनि उनावबो दंफार गामियाव लामानि हा खोनाय खामानिया मोनसेबो मावाखै। जोंनि खौरांगिरिफोरनि सोंनायाव फोरमायथिनाय बादिब्ला बाक्सा जिल्ला रुपुहि आलामनि दंफार गामियाव बड'लेण्ड सोमावसारनाय समाव बिटिसिनि शिव हाग्रामा महिलारिया जानानै थांनाय गामियावनो सोमावसारनानै बिटिसि मोननायनि उनावबो बे गामिनि मोनसेबो लामाखौनो हा खोनाय जायाखै होननानै फोरमायथिदों। ओमफ्राय बिटिसि मोननानैबो दिनैसिम माने नोंसोर गामिनिया रायजोफ्रा गासिबो माने मा होनदों रायजोयैनो गामियाव हा खोनो गोनां जादों, लामा खोनो गोनां जादों। दा नोंथांमोना माबाफोर स्किम जेबो मोनथाराखै नामा? गैया, मोनथ'वाखै। बेराफारसेथिं गामिनि फरायसा फरायसुलिफोरा फरायसालियाव फैनायाव लामा गाज्रि हाब्रु जानायनि जाहोनाव गोबां जेंनायाव गोग्लैदों दंफार गामिनि रायजो राजाफोरा। जिथु फरायसा फरायसुलि गथ'साफ्रा थांनांगौबा स्कुलाव दैज्लां दिनाव हाब्रु सा सा थाबायनांगौ जादों। दा बेखायनो जोंनि दंफार गामिया रायजोयै मावना लायाबाबो उपाय गैया जाना दं। दा बेखौनो जों रायजोयैनो मावना लादों दा। बेनिखायनो बिटिसि सोरखारा खामानि मावैनि थाखाय गामिनि रायजो राजाफोरा गावसोरनो सोरखारखौ लामा नायाजासे गावसोरनो खामानि मावदों आरो बिटिसि सोरखारखौ दुखु फोरमायथि हरदों। जों दासिमबो दा जों सरकारनिफ्राय जेबो आलिनि कुनु सरकारनि खोनाय माबाखौनो मोनाखै। दा बेखायनो जों रायजोयैनो खाथिना खोना लानांगौ जाहैदों। दा नङाबा दिनै बिटिसि सरकारा 15 बोसोर जालायलांबाय, दासिमबो जुदि जोंनो आलिखौनो सानसेबाव खोना होआबा बा अन्थाइ बालाबो होना होआब्ला जोंनि आलिया मोनसे पथाखालियाव गोलैना दं दा। रुपुहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। सेथि 3 बोसोरारि जथुमाखौ खुंफुंनांगौनि थाखाय इउनाइटेड पार्टी लिबारेल राजखान्थि हानजाया बाक्सा जिल्लानि रुपहि गेलेग्रा फोथाराव बोहैथि दान मार्चनि 10 खालाराव सेन्ट्रेल युथ विंग्सखौ खुंफुंगोन। गोनां सेन्ट्रेल युथ इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि सेथि 3 बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो थाखाय बेवहाय स्टेज हाबाय सोलिबाय थादों। जानो गोनां बे हाबाफारियाव गासै रायजो राजाफोरा 10,000निफ्राय 15,000सो जागोन होननानै आसा खालामनाय जादों। फैबाय थानाय क'क्राझार लकसभायाव इउपिपिएल राजखान्थि हानजाया 100% देरहासार जानो हागोन होननानैबो सालबारि जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि बिनद मुसाहारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो। आरो बेवहाय सोर फैगोन? बावहाय इउपिपिएलनि मानगिरि आफादगिरि उरखाव गोरा ब्रह्म सारा गाहाय आलासि महरै नुजाफैगोन। आरो बेनि अनगायैबो इउपिपिएलआव जिखिनि सेल दङ, माइनरिटि सेलनिफ्राय लानानै एससि सेल, उमेन सेल, बेनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गासै दैदेनगिरिफ्रानो बेवहाय नुजाफैगोन। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। क'क्राझार नोगोराव बुहुमनां आइजो सान फालिथाय। बुहुमनि दाब दाब जायगायाव बुहुमनां आइजो सान खुंफुंनाय बादिनो क'क्राझार सोहोरनि साखाथिनि थिथागुरियाव थानाय इरागदाव कमिटि हलाव सानसेनि हाबाफारिजों दुलाराय आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव खुंफुंनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। आइजो साननि गेजेरजों जों दिनै आइजोफ्रा बोसोर हमनानै गावनि अधिकारनि थाखाय होसोखावबाय थायो। 8 मार्च मुलुगनां आइजो सानखौ आइजो माहारिनि मान मर्यादाखौबो हौवाफोरजों समान मान मोनथायखौ लानानै दावगालांनो साननायजों बुहुमनां आइजो सानखौ गुबुन जायगायाव खुंफुंनाय बादि क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय इरागदाव कमिटि हलाव खुंफुंनाय हाबाफारिखौ क'क्राझार जिल्ला आबोब कमिटिनि आफादगिरि सुचेता बसुमतारिया फिरफिला बिरहोनायजों हाबाफारिया बेखेव जायो। लोगोसे मुंख्लंफोरनि मुङाव आलारि बाथि सावनाय हाबाफारिखौ बिपिएफनि नेहाथारि उमारानि बसुमतारिनि बाथि आरो बिबार बावनायनि गेजेरजों बेखेवनानै होयो। बे मेलावनो खौरांगिरिजों मोगा-मोगि जानाय समाव ससियेल वर्कार जयमती बसुमतारिया फोरमायो दि आइजो माहारिफोराबो दिनैनि समाव समानै हौवा माहारिफोर बादि खामानि मावबोदों। बेखायनो हौवा आरो हिन्जाव गासैबो समानै मावलांनांगोन आरो जोंखौ बे मोन्थाइनिफ्राय जानगाराव दोननो मोननाय नङा। बेबायदि खालामब्लासो समाजा जौगागोन होननानै बिथाङा बुंथियो।
क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नलबारि केहेरुवायाव हिन्जावखौ सिथारदों। नलबारि जिल्लानि केहेरुवा गामियाव सासे हिन्जावखौ गावनि फिसाया सिखाजों अननाय गैयै गाग्लोबनानै बुथारनाय जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। प्राय 8:30 বজাত তেওঁলোকৰ গিৰিয়েক ঘৈণীয়েকৰ দুজনৰ মাজত বাক বিতণ্ড লাগে। তেনেস্থলতে গিৰিয়েকে দা এখন আনি, গিৰিয়েকৰ নাম আছিল ৰত্নেশ্বৰ কলিতা, গিৰিয়েকে দা এখন আনি ঘৈণীয়েকক ৰন্ধা অৱস্থাত দাৰে ঘপিয়াই हत्या करे। रत्नेश्वर कलिता होननाय सासे सुबुङा सरासनस्रा खोथायावनो बिसि बिमला कलिताखौ सिखाजों दाननानै बुथारनो नाजायो। फिसायनि सिखानि दाननायजों बोलि जानांनाय आइजोखौ थाबैनो नलबारि देहा फाहामसालिनिफ्राय GMCHआव लांनाय जायोब्लाबो गुवाहाटीयाव जोबथा हां बोयो। ओजोंहाय आइजोनि गोथै देहाखौ न'आव लाबोनायनि उनाव गामिनि रायजो राजाफोरा रत्नेश्वर कलिताखौ घग्रापार थानायाव गथायना होयो होननानै मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्ला मुसलपुराव मैयानिफ्राय फैगौ 20 मार्चसिमहालागै जर'खा हिसानजों दानाय गानजोम मेला 2018 आरो 19 जागायबाय। नैबे हाबाफारियाव लोब फैनानै नुजाथिफैबाय आरो जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद खालामबाय। बेनि थाखाय नोंथांमोननो साबायखर बावबाय। हाबाफारिखौ बेखेवो बियाबारि EM अनसुमै खुंगुर बर' बिथाङा। BTCनि हिसानजों दानाय गानजोम जेनेरेल मेनेजार AM पाटगिरि बिथांनि नुजाथिनायाव ब्राउफेडनि माखासे मावख'साफोरा बाहागो लायो। हाबाफारियाव आसामनि नामदांखा महरगिरि चेतना दास बिथाङा नुजाथिनानै रायजो राजाफोरनो मिनिनायनि एरथुनाय जगायो। যেতিয়া মই উচ্চাৰণ কৰিছিলো তেতিয়া তাৰ পিছত মোক একেবাৰে মেইন পাৰ্টটো দিলে, ৰূপা পাগলীৰ অভিনয় কৰিবলৈ দিলে আৰু তেতিয়া লক্ষী সিংহৰ ভাও লৈছিলে। मख'जाथावदि मख'नाय मेलायाव भारतबर्षनि 20टा कम्पानिफोरा बाहागो लाफैगोन आरो 1,20 लाख रांनि जि जोम फाननाय थिरांथा लादों। बर्मानिफ्राय दिलीप बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नलबारि धमधमायाव खालामगोन भट बर्जन। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय धमधमायाव आइजोफोरा लामानि गाज्रि अबस्थानि थाखाय खालामगोन भट बर्जन। लामानि गाज्रि हालोदनि थाखायनो फरायसा फरायसुलिफोरा फरायसालिनि सोलाय न'आवनो थानो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बेबायदि गाज्रि हालोदाव थानाय धमधमा बरमा फोनांजाबनाय लामानि कुमारपारा गामिनि नुथाय। अखा बोथोर नङैयावनो लामानि बेबायदि हालोद। लामा नङा जेन फुख्रिसो। थांनाय 5 बोसोराव मोदी बिथांजों दैदेनजानाय BJP सोरखारा जेबो जौगाखां खामानि मावाखै होनना ओनसोलनि मानसिया फोरमायथिदों। बोले रास्ताটো हब आंके আছে। আমি এই ল'ৰা ছোৱালী জ্বৰ বিৰাট অসুবিধা হৈছে আৰু এই অলপমান বৰষুণতে কিমান খাল হৈ গৈছে। बेसेबा बोसोर थांनायनि उनावबो नलबारि विधानसभानि सिङाव थानाय गामिनि हान्थिनायनि बेलायाव MLA अशोक शर्माया मेगन मेसेबनाय दाउ खौनि महर लादों होननानै अजद दैखांदों। नलबारि समষ্টি আমি ৰাস্তাটোৰ কাৰণে লাগি আছো। অশোক শৰ্মাই গুৰুত্ব দিয়া নাই অশোক শৰ্মা ছাৰতাক আমি 4বাৰ গেলো এই মহিলাখানি ধমধমা কুমাৰপাৰা। बेबायदि जाहोननि थाखायनो फैगौ बिसायख'थियाव भट बर्जन खालामगोन होनना रायजो राजाफोरा बुंथियो। लोकसभा आহি আছে, আমি এই ৰাস্তাটো নহালৈকে আমি এই লোকসভাত আমি ভোট দিয়া নহ'ব। मुलुगनां आइजो सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै धमधमायाव गेदेर सुबुं गौमा हाबाफारि। थांनाय 8 मार्च खालाराव मुलुगनां आइजो सान फालिथायखौ गुबुन गुबुन जायगायाव फालिनाय बादि धमधमायावबो फालिनाय जायो। आसाम रायजो गामियारि जिबिका अभियाननि बानजायनायाव बे हाबाफारिखौ लानाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव सुबुं गौमा हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानानै आइजोफोरखौ रैखा खालाम, आइजो जिनाहारि खालामनायखौ बन्द खालाम बायदि बायदि स्लोगान होनानै सोरखार सांग्रांथि होयो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।